Good afternoon, guys. Logoफोर नैबे आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांखौ बरायबाय। दा नै चिरां डिस्ट्रिक्टनि दैलामेला किरिल गामिया जोंना गावबागाव ब्रह्म धोरोम बाथौ धोरोमखौ नामसालियाव खुलुमखांनानै दा नैबेहाय बोराय बुरैखौ मान होनायनि लाहार फाहार खालामनो नागिरबाय आरो जायफ्रा मेट्रिक पास, पिअ पास, बिए पास बायदि बायदि पास बिथांमोनखौबो बरायगोन। दा नैबे जुथुमबाय रायजोफोरा। आरो लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो लोगोसे जोंनि खैलामैला खैरिगुरि खुंथाय आफादनिफ्राय बोराय बुरैखौ मान लाबायनाय मान लागासिनो खुलुमबाय। मिथिनाया जागायबाय आरो लोगो लोगोनो जोंनि सासे आलासि बिथांनो फैबावो सतीश बसुमतारी जोंनि आमगुरि समावनि गाहाय नेहाथारि सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो लोगो लोगोनो जोंनि खैरिगुरि गामिनि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे जोंनि मान होनो गोनां बर' बिथांखौ गावखौ गसंनानै गावनि जोंनि रायजोफोरनि मान बावनायखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ खोबना हो। आरो लोगो लोगोनो जोंनि खैरिगुरि गामिनि गाहाय आफादगिरि एबा जोंनि गामि खुंथायनि जोंनि खैरिगुरि गामिनि मान होनो गोनां आफादगिरि सुकुर सिंह नार्जारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे जोंनि गामिनि आरो लोगो लोगोनो जोंनि गामिनि रां दोनथुमगिरि एबा केशियार बिजय ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। जोंनि गामिनि सासेल' नायग्रोजाग्रा फोरोंगिरि एबा जोंनि गामिनि बोसोन होगिरि एबा एडभाइजार राजीव नार्जारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो एबा जोंनि मान बावनायखौ अर्गे ब्रह्म गामिनिफ्राय गांसे आर'नाइजों हामबायसै। लोगो लोगोनो ककिला नार्जारी आरो बेनि उनाव दङ नौश्री नार्जारी। जानाय बसुमतारी बेनि उनाव मीना नार्जारी हामबायसै। बेनि उनाव दङ सुजित कल्याण मोसाहारिनि फिसाजो आरो बिमानि मुङा जाहैबाय भारती मुसाहारि। बिथाङा जाहैबाय BSc नार्सिं खालामदोंमोन चेन्नाइ ना दा जोबनानै जों गामियाव फैफिनबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव। अन्नानै खेबसे आखाइ खमला होदो रायजोफोर।
सुजित मोसाहारि दा नवोदयाव फरायदोंमोन ना नवोदयाव फरायगासिनो दा बिथाङा साइन्स फरायगासिनो हाई सेकेन्डारियाव बिनि उनाव दङ जायख्लं बसुमतारी निर्मल बसुमतारी बिथाङा दा कमार्स लाइनाव फरायगासिनो बङाइगाव मानगोनां खैरोमोन गामिनि दिनै बोसोर गोदाननि बयहाबो गावबागाव धोरोमनि सिबिसालियाव सिबिखांनायनि उनाव रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे दिनै जि हाबाफारि मान बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननाय बा जोंजों अरायसम खाथियावनो मोनफ्लायबाय थानाय बा सोरांबानो जोङो थामथि बोसोरथाम जाबाय नामा दिनै जों थामथि जाबाय बोसोरथाम नैबे हाबाफारिखौ लानाय बा गोसोखांनानै बानायजेननाय बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होदों मानोना जोङो बे गोदान गोदान जायफोर बेयाव रायजो जाफैदों बिथांमोना गोसोखांनानै दिनै बे हाबाफारिखौ बानायनायनि थाखाय आरोबाव फिन आंनिफ्राय बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होगोन आरो आं बेखायनो आङो बयखौबो खावलायदों दा जोङो बिमा बिफा जानानै बिमा बिफाफ्रा उन्दैनिफ्रायनो फिसा हौवायानो जा फिसा हिन्जावानो जा बयखौबो गाननाय जोमनाय जोंनि बर'नि गाननाय जोमनायखौ लाखिनो थाखाय बिमाफ्रा जाहाथे नाजायो आं बेखिनिखौ खावलायदों हायोबा फिसा हौवाफोरखौ गामसा गानहोजोबनांगौ जाहाथे फैगौ बोसोराव गासिबो गामसा गानजोबो आं बेखौ खावलायबाय दासो मोजां जादोंनो समायदों हौवाखौ मोसामाबायदों बैसागो दाउखो बुरि मोसाबाय नै बरियानो बुरि बैसागुफोरखौ बारा गोसो होआ रंजानाय बाजानाय बायदिसिना थां नाथाय बैसागुआ मा बोथोर बेखौ जों मोनथिनानै लानांगौ
जिखिया माने बे खैरागुरि गामिनि दिनैनि बे मोननै धोरोम ब्रह्म धोरोम आरो बाथौ धोरोम मोननैजों गोरोबलायनानै गावबागाव धोरोम खान्थिजों जि धोरोम सिबिनाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों गोदान बोसोरखौ बरायनाय एबा मान होनाय गेदेरखौ मान होनाय उन्दैफोरखौ अननाय सिबिनायनि जे दहाय धोरोम खान्थिजों जे हाबाफारिफोरखौ मावखांबाय दा दहाय धोरोम खान्थिजों मावखांनायनि उनाव जों दिनै जयैनो बेवहाय जोंहा धोरोमनि फाराग गैला दहाय जों ब्रह्म धोरोम बाथौ धोरोम गावबागाव धोरोम खान्थिजों जोङो सिबिदोंमोन इसोरनाव जों बोर बिदोंमोन जोंनि समाजा जोंनि हारिया जोंनि गामिया जोंनि फिसा फिसौफ्रा मोजाङै मोजां बे संसाराव जोङो गोजोनग्लायै